उनाव बेरायनो फैबाय नै बिबारा जि मोजां मोजां बारनानै दं आरो आं फैथाराखैमोन। ओमफ्राय नै बोरायहांबाय नै मोनसे बिफांबो दं आरो नै फांसेयानो जा गिदिरखा ओमफ्राय नै दिरुं माखाया जि लामनाय बिबारा नै बे फांसेयाबो जा मोजां बारखादों नै फांसेनो ओमफ्राय नै ओरैजाय कबि बान्दा कबि फुलकबि जावैदों इथिंजाय ओमफ्राय दुन्दियाबो दं नै सामब्राम बिफांबो दं जोगोनार बिफां ओमफ्राय ओरैजाय लाइ नै बेयाव अखा सियैनि प्लास्टिक होदों आरो दादिया नै ओमफ्राय ओरैजायबो गिन्दिमाला दं नै ओमफ्राय बिबारा नै फुल दाउदै बाथौ नैबे अरेन्ज कालारा जि मोजां बारदों नै नैबे फुल बिफांनि नामखौ मिथिबावो आं दासिमबो ओमफ्राय नै अशक फुल फिसाजाद नैयाव ओरैबो दावस्रि फुलखौ गायदों आरो नै ओमफ्राय नै गोमो अशक फुल गोमो बारदों ओमफ्राय दावस्रि फुला अरेन्ज कालार ओमफ्राय गलाब बारदों साहा फुदुंदों नै साहा लोंनोसै इसिं न'सुं गोदायाव गायदों नै गिन्दिमाला ओमफ्राय बे बिबारखौ मा होनोथाय हाबाया थोनथ'बाय नै बेयो मादै दादि उन्दैनि बिनावबो बिबार दंसोगारो फान्थावाबो नै फान्थावाबो थायलायदों मालाय नै फिसा फिसाथार भाजा जानो मोजां जागोन ओरैबो फुला जा मोजां मोजां बारदों नै जिगाबबो फोरानदोंमोन नै ओमफ्राय ओरैहायबो बुथुमबाय